वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रडाक्शन नै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय 52 बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद जायगा रौतानि बड'लेण्ड फोथाराव दायो दोङो जोङो दिन्थिफुंसालियाव आरो बे दिन्थिफुंसालिनिफ्राय आं मोननैसो भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायबाय थाब्लानो जाबाय। नैया औवानि दालां बानायनाय बे दालांजों थाङोब्ला गंसे बर' गामि मोनगोन आरो बे बर' गामिनि न'खरसेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन बर' न'खरा बोरै नैया खफ्रा न' अखं न' इसिं न' आरो बेथिं नैया साहा सानजा खनायाव बाख्रि आरो बाथौसालि नैया सिजौ दं। बर'आ बाथौआरि जिहेतु बेवहाय नोंथांमोना नुदों नैया सिबिनायखौ आरो बेबायदिनो बर'नि न'खराव मा थायो आं एसे दिन्थिबाय। गोबां होंगो दोंगो आरो बेथिं नैया कालीचरण ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ फोसावनाय ब्रह्म धोरोमनिफ्राय बर'खौ जिहेतु एसे सोदांनानै सोराङाव लाबोनो हादोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आरो ब्रह्म धोरोमारिफोरा जिहेतु हम सावो बेवहाय नैया मन्दिराव नोंथांमोना नुदों। नोंथांमोननो आं दिन्थिनो सानदों एसे हम सावनायनि नुथायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। नैया बावगिरिफोरा नैया हम सावनायाव मुखुब बेबायदिनो बर'खौ एसे सोदांनानै एसे सोरांनि लामा दिन्थिनो हादोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आरो नैया जोंनि बे ब्रह्म धोरोमारिफोरनि मोनसे नुथायखौ आं बेवहाय दिन्थिफुंसालियाव दिन्थिनायखौ आंनि भिडिअ नुनो मोनदों। आंनि केमेरायाव सेबखांना नोंथांमोनजों शेयार खालामदों नायबाय थाब्लानो जाबाय। आरो जानला मानला न'आव एसे जाना फैनायानो ओंखायनो ओंखाम उखैनायलाय नै ओंखाम बोथिसे जानो सानबाय बर'नि हटेलाव अमा बेदरजों बोथिसे जानोसै आरो बेनिफ्राय बे जामुंसालियाव माने हटेलाव दिन्थिफुंसालिनि जामुंसालि हटेलाव नैया बोथिसे ओंखाम जानानै जों फिन गुबुन जायगासिम दावखोलायगोन। जों दायो दङ दिन्थिफुंसालिनि बर'नि गंसे जामुंसालि हटेलाव दङ जोङो दा ओंखामखौ जानोसै अमा बेदरजों नायबाय थाब्लानो जाबाय। अमा बेदरजों बोथिसे जानोसै उखैबाय टाइमा जिहेतु 3:10 जाबाय आरो बारा सम थालिया जों ओंखामखौ जानानै बे बड'लेण्ड फोथारखौ नागारगोन आरो जोंनि आरो बर'निया अमा बेदरजों जायाबा मानो जानो आरो अमा बेदरजों जानोसै बेनिफ्राय बे जायगाखौ नागारनोसै नायबाय थाब्लानो जाबाय।
आरो नैया जामुंसालिनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिदों जेराव जों जानाय ओंखाम ओंख्रिखौ संदों बेखौ एसे दिन्थिना होनो सानबाय आरो आं बायदि गोबां बेवहाय ओंखाम उखैना जानो फैग्राखौ नोंथांमोना नुदों नैया सम जाबाय जिहेतु ओंखाम उखैफुनाय सम जादों बयबो जानो फैदों आरो बेवहाय बहा संदों बेखौ आं एसे दिन्थिना होनो सानबाय नैया बेथिं नोंथांमोना नुदों नैया ओंखाम संग्राफोरा हेफाजाब होगासिनो दङ ओंखाम संदों ओंख्रि संनाय ओंख्रि संदों आरो बेवहाय नैया बेदर भाजाफोरखौ बेबायदि खारि खारि खालामना दोनदों नायबाय थाब्लानो जाबाय आरो ओंखाम उखैनायखाय एसे जाग्रोना लाबाय आरो गोबाव खालामालासेनो नैया ओंखाम जाखांना रांखौ होबाय आरो बे जामुंसालिखौ जों एसेयावनो नागारबाय आरो नै नोंथांमोना नुबाय दिन्थिफुंसालिनि जौसाङाव मोसानाय मोनसे आयदा हाबाफारिखौ आं एसे दिन्थिनानै गुबुनथिंजाय एसे फैबाय आरो बेयो जाबाय 50 बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद जायगा रौतानि बड'लेण्ड फोथार आरो बे बड'लेण्ड फोथारा मोनसे जारिमिनारि फोथार मानोना 1986 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे फोथारावनो आफादगिरि फोसावदोंमोन आरो बे आफादगिरि मासिनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ बेवहायनो रनसायदोंमोन आरो बेनिफ्रायनो फोसावनाय जादोंमोन आलादा बड'लेण्ड बिनायनि जा मोनसे थांखि बेनिफ्रायनो आजावनानै बेवहायनो फोसावनाय जादोंमोन आरो बे फोथारावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गिबि खेबनि थाखाय बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि जादोंमोन आरो बेनो जाबाय जोंनि जारिमिनारि मोनसे फोथार बड'लेण्ड फोथार रौतानि बड'लेण्ड फोथार 50 बोसोरसालियामोन जुथुम्मायाव नोंथांमोननो आङो नै आंनि केमेरायाव सेबखांनानै दिन्थिदों बर' मोसानाय नायबाय थाब्लानो जाबाय
नैया बेराफारसेथिं उन्दै उन्दै खुदियाफोरा एसे बारल'नाय गेलेदों आरो बेबायदिनो एन्टारटेनमेन्ट माने रंजानो थाखायनो बे दिन्थिफुंसालिनि ओंथिया जानाय लोंनाय गेलेनाय मुवा बायदिसिना मुवा बेसादजों बुंफबनाय आरो रंजाथिलि उन्दै उन्दै खुदियाफोराबो जिहेथु रंजानो फैदोंबा बेवहाय बाहागो लानो फैनानै जानाय लोंनायजों लोगोसे रंजानायनिबो थिलि आरो जाय जेरै बबेयाव मा नांगौ बेबायदिनो बेवहाय दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना नुगासिनो दङ नैया गोसो बायदि बायना लांनो जा गोसो दं बेवहाय नोंथांमोना गोसो खुसियै लांनो हानायनि मोनसे सुबिदा खालामना होनाय जादों आरो बे बड'लेण्ड फोथारनि दिन्थिफुंसालिनि आङो नैया नोंथांमोननो एसे दिन्थिगासिनो दं आरो आंनि फिसाला लाला कुमार बड'साया मोनसे जानाय मुवा बेवहाय जानानै बे दिन्थिफुंसालिखौ जों नागारनोसै नायबाय थाब्लानो जाबाय आरो फाइनेलि मोननै पाव भाजि जाबाय आंनि फिसालाया नैया पाव भाजि जागासिनो दं आरो बेखौ जानानैनो जों बे जामुंसालिखौबो नागारनोसै नायबाय थाब्लानो जाबाय आरो नैया जोंहा फाइनेलि दिन्थिफुंसालिखौ नागारबाय 29 जानुवारि रबिबार सान 2023 बाजिबाथि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद 1986 मायथाइयावनो गिबि खेबनि थाखाय बे बड'लेण्ड फोथाराव जादोंमोन आरो फिन नैया 2023 मायथाइयाव दिपेन बर'नि आफादगिरि मासि आजावनायजों बे फिन बड'लेण्ड फोथाराव आरोबाव खेबसे नोंथांमोना नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बाजिबाथि बोसोरसालिया जुथुम्माखौ आरो आं बे बड'लेण्ड फोथारखौ दसे समनि उनावनो आं नागारनोसै नोंथांमोनखौ आं दिन्थिगासिनो दङ बड'लेण्ड फोथारनि मोनसे नुथाय नायबाय थाब्लानो जाबाय आरो नै आंनि केमेरायाव सेबखांनो हादों बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथां सारखौ आरो नोंथांमोना नुबाय बिथाङाबो नैया बड'लेण्ड फोथारखौ नागारबाय नायबाय थाब्लानो जाबाय नैया जों बड'लेण्ड फोथारखौ नागारबाय नोंथांमोना नुगासिनो दं आरो गाहाय सायनासालिसिम आं थांनानै जेबो नुथायखौ दिन्थिनो हायाखिसै आरो गोबां होंगो दोंगोनि थाखाय थांबाय थायासै आरो ओंखायनो बेखिनिखौनो दिन्थिफुंसालिनि एसे नुथायखौ आंनि केमेरायाव सेबखांनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायबाय थाब्लानो जाबाय बाय बाय बड'लेण्ड फोथारनि बिदाय बड'लेण्ड फोथार 2023 रौतानि बड'लेण्ड फोथारखौ जों नागारबाय आरो दा जोंनि पार्किं प्लेससिम थांनानै गारिखौ लानोसै स्कुटिखौ बेनिफ्राय रौताखौबो जों नागारनोसै नायबाय थाब्लानो जाबाय पार्किंआव नोंथांमोना नुदों बेसेबां गारिनि
आरो नैया 3 घन्टासोनि उनाव जोङो फिन बे रौताखौ नागारनोसै आरो मोनसे जारिमिनखौ आं बेखौनो बुंनाया मोजां जोंनि उदालगुरि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय आंनि नोजोराव 3 मेन एक्सपार्ट कमिटिनि मोनसे जादोंमोन बेवहाय जुथुम्मा मोनसे बेवहायबो जों फैनाय गोसोआव दोङो आङो आरो फिन 2011 मायथाइयाव बड' साहित्य सभाया जादोंमोन उदालगुरि जिल्लायावनो आरो फिन बे खेबाव आरो नैया 2023 मायथाइयाव बड'लेण्ड फोथाराव बाजिबाथि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद बे मोनथामखौ आंनि नोजोराव आं गिदिरसिन आंनि नुथाय आरो ओंखायनो आवगायनि नुथायफोरखौ आं दिन्थिनो हायाखैमोनब्लाबो बे 2023नि नुथायखौ आंनि केमेरायाव सेबखांनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो बेबायदियैनो बे भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों साबायखर